बाक्सा जिल्लानि हुजुवानि केसि कलेजनि गेलेग्रा फोथाराव दुलाराय बाथौ गौतम मिरु माइनाव आफादनि बाथि सावरायमेल। सालबारि जिल्ला बाथौ गौतमनि 22थि बोसोरारि जथुमा आरो कक्लाबारि बिया बाथौ गौतमनि 9थि बोसोरारि जथुमाखौ 16, 17 आरो 18 डिसेम्बराव गासै सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनाय जायो। मख'नो गोनांदि बाथौ गौतमनि सावरायमेलाव आरो जथुमानि हाबाफारि बायदि दिनै जोबथा सानाव फुंनिफ्रायनो बाथौ थारनाय, आरज गाबनाय, फिरफिला बिरहोनाय, गोथै सि बावनाय, हानजा सुरनाय, खाम दामनाय आरो सानजौफुनि 12 रिंगायाव गेवलां मेलखौ खुंनाय जायो। माइनाव आफाद दुलाराय बाथौ गौतमनि आफादगिरि सानसुलि बर'नि सामलायनायाव गेवलां मेलाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' आरो आफाद गौतमनि दैदेनगिरि बिबानगिरिफ्रा बाहागो लादों। बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बाहागो लानानै माखासे गोनां बाथ्राफोरखौ बुंथियो। बाथौ धोरोमखौ जोङो जेरैखिजाया गोख्रों खालामनो थाखाय बयहाबो जि बिबान दङ बे बिबानखौ जों बयबो मावनांगोन आरो धोरोमनि खाथियाव बयबो गंलायनाय मोनसे जि जोंनि आखु एबा जोंनि जि गोसो बेखौ जों अराय सम लाखिनांगोन आरो जों बयबो सम होनांगोन। दिनै जों नुदों बे जोंनि बर' मैखोम एरिया थेवबो प्रग्रामाव गोबां मानसिया नुजाफैयाखै। दा बेनि थाखाय आरोबाव जोङो ग्रासरुट लेभेलाव जोंनि लाइमोन आफाद, माइनाव आफाद, गुबै आफाद गासैबो अर्गानाइज खालामनांगोन आरो जोंनि रायजो राजाफोरखौ बेवहाय बाहागो लानानै गोख्रोङै बाथौनि खान्थिजों सोलिनानै मोनसे सोद्रोम समाज दानो आरो दावगालांनो थाखाय बयबो हाबा मावनांगोन। बयनिसिमबो साबायखर बावबाय। फिन खेबसेबाव आंनिफ्राय खुलुमनायखौ बावहरनानै आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबबाय। गोजोन्थों। दिनै मिरु माइनाव आफादनि बाथि जि बोसोरारि जि सान फालिथाय बे फालिथाया जोबथि बा गेवलां मेल। बे गेवलां मेलाव जोंनि बिटिआरनि मानगोनां गाहाय प्रमद बर' बिथाङा सौफैदोंमोन आरो आं आसा खालामो दिनै बिथांमोननि जिखिनि सानथामनि हाबाफारिजों खुंजानाय जि मेल बे मेलाव थारैनो थान्दै मेलनि गेजेरजों बर' समाजखौ फोसाबनाय, बर' हारिनि जिखिनि आसार खान्थिफोर बा धोरोमारि जिखिनि बिथिंफोर बे बिथिंफोरनि जिखिनि बेले बेजे आरो फोसाबनाय आरो फोसावनाय बे मोननैखौ लानानै बिथांमोना थांनाय मोनानि जिखिनि थान्दै मेल बे थान्दै मेलाव सावरायदो होननानै आं मिथिनानै मोन्दों। आसा खालामो इयुनाव बर' हारिनि गेजेराव धोरोमखौ मोनसे गेरेमसा महर लाहोनो थाखाय आरो समाजनि माखासे गेना गोरोन्थिफोरखौ फोसाबनानै दा आथिखालाव नुजाबाय थानाय माखासे जेंनाफोर जेरैहाय उन्दै समावनो हाबा जानाय, जौ जुवानि जिखिनि बारायलांनाय आरो उन्दै बैसोआवनो हाबा जानाय बा जायखिजाया समाजनि गाज्रि जिखिनि खामानिफोर बे खामानिफोरखौ नैबे बाथौ धोरोमनि गेजेरजों जाहाथे फोसाबनो हायो बेखौ आं मिजिं खालामो आरो लोगोसे बिथांमोननि इयुनाव मावनो लानाय जिखिनि खामानिफोर बे खामानिफोराव जाहाथे मोनसे फोसाबलु नोजोरजों आरो जौगालु नोजोरजों जायो बेखौ मिजिं खालामनानै दिनैनि जिखिनि गेवलां मेल आरो सानथामनि जिखिनि हाबाफारि बे हाबाफारिया जाहाथे मोजाङै मोजां जालाङो बेखौ आफा आनान गसाइ बोराइ बाथौनियाव आर'ज खालामबाय। गोजोन्थों। खुलुमनाय थाबाय। आङो बानजाय आफादनि आफादगिरि हिसाबै जोंनि बेवहाय खुंजानाय जि मेल बेनि सुंद' फोरमायथि मोनसे होनो लादों। जोंनि बेवहाय मेला जादोंमोन थांनाय 16 डिसेम्बर, 16, 17 आरो 18 दिनै लास्ट डे आरो गासैबो फारि जोबलांबाय। प्राइमारि अर्थात सालबारि प्रथमसे जादों कक्लाबारि आनसलिकआ जालांबाय 16 तारिखै। बिदिनखालि गोदान आफादबो दानाय जाबाय आरो बिदिनो जिल्ला आफादा 17 तारिखै जोब्बाय। बडि टार्मिनेसन जादों बेयावबो गोदान आफाद दानाय जादों। ओमफ्राय मिया बिलिफांनिफ्राय जागायबाय माबाया दुलाराय माइनाव आफादनि, दुलाराय बाथौ गौतम माइनाव आफादनि जथेस्थ' थान्दै जादों। माबायावबो जिल्लायाव मर देन 400 ओमफ्राय 500 टाच खालामदों आरो 500 आरो बिदिनो बे माइनावआवबो नुबाय एखेबारे हला आबुं जादों। मोजां जादों, जोबोर मोजां जादों। ओमफ्राय दिनै जोबथि सान हिसाबै जा मोनसे गेवलां मेल लानाय जादोंमोन आरो बे गेवलां मेलनि सिगां जों मोनसे हारिमु हान्जा सुरनाय हाबाफारि लादोंमोन आरो बे हारिमु हान्जा सुरनाय हाबाफारिखौ बेखेवदोंमोन जोंहा सालबारि समस्तिनि मानिनां MCLA जय मुसाहारि बिथाङा आरो बिथांखौ लोगोसेयैनो दंफायोमोन बे कक्लाबारि समस्तिनि MCLA मन्टु बर' बिथाङाबो। ओमफ्राय जों माखासे गोजाम गोदान गासैबो कर्मिफोरा प्राय
3 किल'मिटार लामा हान्थिनानै जों बे हान्जा सुनाय खामानिखौ फोजोबदों। ओमफ्राय गेवलां मेला दा सोलिगासिनो दङ आरो गेवलां मेलनि गाहाय आलासि हिसाबै दंमोन जोंहा बड'लेण्डनि चिफ प्रमद बर' बिथाङा आरो प्रमद बर' बिथाङा ओरैनो एसे उन जाना फैनो गोनां जाखाबाय। बिथाङा 12थायावनो टाइम हरदोंमोन जोंनो, ओमफ्राय फैनानै दसे सम जोंजों थानानै बिथाङा जिखिनि बाथ्रा बुंनांगौ बेखौ बुंनानै ओंखारलांबाय। नै दा सोलिबाय दङ आरो बे हारिमु मोनाबिलि हारिमु जों लाखिदों। मोनाबिलियाव नै दा सानाव सोलिबाय दङ। सानाव जोंहा माबा दंमोन, सासे मोजां मोसागिरि हिसाबै सिनेमा आर्टिस्ट एक्ट्रेस बे जाबाय सुदेम सना रामसियारि। बिथाङा एसे आगोलावबो पारफरमेन्स मोनसे लाखांबाय आरो थाबाय थागोन। ओमफ्राय दा हरनि समाव जोंहा मोनसोन बर' होननाय सासे मोजां सिंगार आर्टिस्ट दङ। बेजों लोगोसे जायगानि गोबां मेथाइ खनगिरिफोर दङ। गतिके मोनाबिलिनि जे हारिमु बिलिफां जागोन बे मोजां जागोन आं आसा खालामनो हायो। आरो बाखि ओरैनो गासै जोंनि जिथु हाबाफारि मोजाङै जालांजोबदों। बाथ्राया नैबेनो जाबाय, जोंनि बेवहाय जों मोनसे बाथ्रा फोरमायदों। बे जाबाय जोंनि बेवहाय मोनसे जाथावै घटना जादों। बे घटनाया जाबाय मा, बाथौखौ लानानै बाथौनि गेजेराव जि गुरुखौ लानानै गावलायनाय मोनसे जानाय जों नुनो मोन्दों। आं गुबैयै बानजाय आफादनि आफादगिरि बाबा आं ब्रह्म धोरोमनि सासे मानसिमोन। नाथाय जोंहा मोनसे थांखि दं, नैबे सिमला ओनसोलाव जेसेबां मिथिं जायो सिमला ओनसोलनि मान सन्मानखौ रैखा खालामनो जों बयबो ज' बेवहाय जों जिखि धोरोमानो जायाथों मानो आरो बे हिसाबै जों खुं लादोंमोन। नाथाय आं सिङाव हाबना नुबाय जे जोंनि बाथौ धोरोमाव माखासे गावनाय दं। खिन्थु बेवहायनो मोनसे खोथा फैयो, धोरोमा मा, बबेनिफ्राय फैनाय? धोरोमनि गुदिखौ नागिरनो थांबाथ' ओरैसो। दिनै जिबायदि बारहुंखा, सारअन्थाइ, बांग्रिं बायदि रोखोम जे जायो मिथिंगायारि जाथाय, गोदोबो जादोंमोन। आरो गोदो बे जानाय समाव मानसिफोरा गिदोंमोन, मिथियामोन नालाय। आरो बिनि आन्दोआव सोरबा सासे नुवाथारि गोहो दं होननानै मानसिया फुजिनो लाजेनदोंमोन। आरो बे फुजिनायनिफ्रायनो बे फुजाया जोंनियाव सिबिनाया फैग्रोदों आरो बेनो धोरोम। आरो बै समाव जों बर'फोरा पृथिबिनि बिभिन्न जायगायाव दंमोन नालाय, जेराव बर'फ्रा दंमोन बेवहाय जि जायो, जि गानो, जेजों रायलायो, बे गाननाय जोमनाय गावनि न'खराव मोननाय फिथाइ सामथाइ बावथायफोरखौ लानानैनो फुजाखौ जागायदोंमोन। आरो बेयावनो जोंनि बाथौ धोरोममोन। आरो बिदिनो पृथिबिनि गुबुन गुबुन जायगायाव थानायफोरा बिभिन्न धर्मआवबो जादोंमोन, इस्लाम धोरोम माबा धोरोम जादोंमोन। दाना जोंनि बर' धोरोमा बहुद हाजार बोसोरिया। दा बे मुलुगाव मानसिया जोनोम जानायनि उनावनो पृथिबिनि बे जाथायफोरखौ लानानै गिग्रा हान्जाफोरा जोंबोमोन, गुबुना जेरै गियो। आरो बेनिखायनो इसोर माने भगबान बोराइ बाथौ जायखौ जोङो, बे बोराइ बाथौनि आश्रय नागिरना मानसिया खुलुमनो लादोंमोन। बेनो धोरोमा सृष्टि जादोंमोन। गतिके फोथायनाय आरो बेनिफ्राय फुजिनायानो जाबाय जोंनि धोरोमनि गुदि। दा बिदिब्ला जोंनि धोरोमा बिराद गोजाम आरो बे धोरोमा गोदोनिफ्राय बे हाजार बोसोराव गोबां जोंनि सिबियारिफोरा बायदि सिबिनायखौ जोंनो फोरोंनानै दिन्थिलांदों। आरो बे फोरोंनायखौ दिन्थिनानै दानि फोसावगिरिफ्रा फोसावगासिनो दङ। जों जुदि नायबा जोंनि ओनसोलाव, जोंनि बे ओनसोला उत्तम खेरखातारिनि ओनसोल, जोंनि बे ओनसोला भबेन फोरोंगिरि उपेन बसुमतारिनि ओनसोल। आरो बेवहाय जेनेबा बाथौ धोरोम बिराद गोजाम मानसि दङ। बिथांमोनानो गुरु होनना दाबि खालामाखै, बिथांमोना फोसावगिरि। न' दाउट जायफोरानाखि रोङिखौ फोरमायदों बे अर्थ बिसोर गुरु, खिन्थु बाथौनि प्रतिष्ठापक बिसोर गुरु नङामोन, बिथांमोना फोसावगिरि। दा जोंनि बेवहाय जायफोर बिथांमोना फोसावगिरि। दा नाथाय बिथांमोना सोरखौबा गुरु होनना मानिनो थांनायाव गावस्रानाय जादों, बे इनाय। आरो बेखौ खालामनो थांनायाव मा जादों देग्लाय, जोंनि बानजाय आफादनो जोंनाव खृष्टान माने जय गुरु, कृष्ण गुरु, गौरांग जेसेबां दं आखाइ जांख्रिदों। नाथाय बाथौआनो मोनसे बाथौ हान्जाया गुबुन नैबे बाथौ हान्जाखौ हेंथा होदों, फैनो होआखै, मदद होनो होआखै। बे दुखुनांथाव बाथ्रा। आरो बेफोर आखुथाया बर'फोरखौ इयुनाव मोनसे सोरां लामाजों लांगोन जा एसे हन्देक दङ। दा बेनिखायनो धोरोमा मा, बोरै फैदों बेखौ एसे मिथिनोबो सोलोंनांगौ। दा गासै हाबाफारिया मोजां जालांदों, जों फोथायबाय। मानसिया एसे खम जादों न' दाउट, खिन्थु एखेबारे खम जायाखै। माने जेसेबां गुवार ओनसोलमोन बेखौ नायबा एसे खम जादों। गतिके जों मावफुंनो हाबाय। बाखि बानजाय आफादा मावनायाव एसे खस्थ' मोनबाय आरो थेवबो जों नाजादों, बेखिनियानो। बे मोनसे सोलिबाय दं मा, बाथौआव गुरु नागिरनाय। आसलथे बाथौआव बिदि गायसनगिरि गुरु गैया। माने बाथौआ एखेबारे हाजार मानसि हिसाबै बे मुलुगाव रायजो जानायनिफ्रायनो बे सोलिबोदों आरो बे ट्रेडिसनेलि फैदों। ओमफ्राय दा बेखौ सम लानानै हाजार बोसोरनि उनाव बे मानसिया फोसावलांबाय दङ। दा बिदिनो हिन्दुआवबो आसलथे बिदि प्रतिष्ठापक गुरु गैया। दा बे बाथौआव
जोंनि मा नुयो जोंनि जानाय थानाय गाननाय जोमनाय गासिबो हारिमु बेरखाङो गतिके बाथौआव बर'नि महरा बेरखांदों आरो बर'आव बाथौआ नुजायो बेखायनो बाथौ धोरोमखौ मोनसे बर'नि देरसिन हारिमु बुंब्लाबो बारा बुंनाय जाया जोंना रावा मोनसे गिदिर हारिमु आरो लोगोसे धोरोमाबो मानोना जोंनि बाथौ धोरोमा बै समनिफ्रायनो जेरावनाखि बर'फोरा रायजो जाबोदोंमोन बिनि माखासे हारिमुफोरा बेरखाङो आरो बिदिनो बे हारिमुफ्रा जेरै जोंनि गाननाय जोमनाय आरो जोंनि गिबि सिनायथियानो जाबाय प्रथम सिनायथियानो जाबाय जोंनि बर' आरो बे बर'आ सोरखौ माने जोंनि गाननाय जोमनाय जानाय लोंनाय बे हारिमुखौ माने जोंखौ दिन्थियो गतिके दिनैनि दिनाव बे गुरुखौ लानानै सेदलाय बेदलाय जानानै धोरोमनि गेजेराव बिभाजन लाबोनाया मोनसे मोजां बाथ्रा जानो हाया होनना जों सानो आरो बे बिथिङाव साफ्रोमबो बर'फ्रा साननानै जातिनि भबिष्यतनि बाथ्राफोरखौ लानानै जों दावगानाया मोजां बेखिनियानो गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50 बोसोरसालिया जथुमायाव एक्जिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुमायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एक्जिबिसन बे एक्जिबिसनावनो आबादारि हेन्डलुम टेक्सटाइल फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एक्जिबिसनाव गला हाफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन